देरहासार इस्लारिया आइफन लाबाय गोदान हिनजावनो दांहोखाया जाहैखादों हिनजावा दांब्लाबो बुजिखानाय नंखायारा मोनसे खोथा जायफ्रा बिराद सन्देह खालामलायो आइफन नालाय जायफ्रा बिराद सन्देह खालामलायो आइफनाव ओरैबायदि जायो नै आदा आं खिथानो नोंबो मिथिया बेखौ बे आइफन बेबो आइफन ओमफ्राय आइफनाव फुलि जेनेबा एप्पल आइडि होननाय नांगौ फन नाम्बार नङाबा नोंनि इमेल एड्रेस थागोन ओमफ्राय एप्पल आइडि सिक्रेट पासवर्ड थागोन नोंल' मिथियो रेस्ट'र खालामनोबाबो बे स्क्रिन लकफ्रा बेलेग बे एप्पल आइडि पासवर्डखौ नांगौ ओमफ्राय जेनेबा नों एप्सफोर बायबाय एप्सफोरखौ बायोबा आरोना बे एप्पल आइडि मोनसेजोंनो सलायनो हायो आइफनखौ बेबो बे एप्पल आइडियानो बेबो बे एप्पल आइडियानो इमेल एड्रेस बे बेलेग बेबो लागायजाखायो एप्पल आइडिया जुदि एखे होबाय ओमफ्राय मोनसे अपसन अन खालामनानै दोनबाय नों बाव फन बुदों दा सिमा बेलेग बेलेग जानो हागौ बाव फन बुदों दा नैबावबो रिंखागोन पासवर्ड मिलायनांलाया एप्पल आइडि मोनसेयैनो खुलियोबा मोनसेजों गंथाम गंब्रै खुलिनो हाबाय आरोखि मोनसेजोंनो मोनथाम मोनब्रै डिभाइस खुलिनो हायो नोंनि फनबा औ बाव हरनायखौ बयबो खोनाहैखाबाय कनफारेन्स जाखाबाय अट'मेटिक कनफारेन्स बै मिथिहैनाय नङा एक्सट्राबा बै हरबाबो बाव रिंफैगोन होमबा बेयाव सोरबा सिख्ला हरदोंबा बेनाव हरनाय लोगो लोगो हिनजावबो मोनहैगोन दा नैबे आरो माने सन्देह गैया बेखौ लाबाय सन्देह गैया बेखायनो लाजायो फंबाय फंबाय जेन'बा जोंथ' जेबो गिनांगौ गैया देरहासार इस्लारिनि बाजैया बायसान्स गिबायोबा गंसे आइफन बिब'खानो एप्पल आइडिखौ आं बानायनानै होगोन एखे बेयाव जि इउज खालामो बेखौनो खोनाजोबहैनायनि आरोखि नोंजोंबो रायज्लायनो हानाय नङा माथो बयबा थाखा फैसा लायनायखौबो साफा मिथिहैजोबनाय माथो ओमफ्राय बे मा खालामनो मिथिबाय सिम गैथ'वा नै एमटि ना नैबाव सिम बिनि सिमखौ बावहाय सिम बानायगोन सिम सोनाङा डाइरेक्ट बाव टावार फैगोन दहाय फन फैखाबाय साला केन्सेल होननानै दाबो फैया नै नेफिन नांलायबाय कास्टमार केयार सोंहरबाय नों बिदि खालामो नामा केन्सेल न'सो हरबाय ओमफ्राय आग्ला कास्टमार केयारनि एयारटेलसो फैना होबाय आंनि नोंबो दहाय फन नाम्बारखौ बुंबाय बेनो नामा होननानै खोनासंनानै ओमफ्राय मा खालामदों ओमफ्राय ज' गासिबो हायना हटेलाव पार्टि हायना हटेलाव नोंथांमोनहा जाय क'क्राझार फैफेराखै माब्लाबा लकेल मिथिखानायफोरनि थाखाय बुङाखै आं जाफैनाय बावहाय बार्थडे पार्टि माबा माबिबो खुंनो हायो आरामसे सिन्था गैया बुंहरनांगौल'